गोजोन फुंबिलि दिनै 6 फेब्रुवारि 2023 आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ एसबी बड' निउज चेनेलाव बयखौबो बरायबाय। नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानबा सानफ्रामबो सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय एसबी बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोबा शेयार खालामनानै होनो हागोन जाहाथे गुबुनफ्राबो खौरांखौ मोनहैयो। आसा खालामो नोंथाङा खौरांखौ जोबजासे खोनासंगोन आरो खौरांखौ मोजां मोनगोन होननानैबो आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथाङा खौरांखौ खोनासंलांदो। त्रिपुरायाव दिनै बिधानसभा बिसायख'थि जागोन। मोन 60 मासिनि थाखाय बिसायख'थिया खुंजागोन। त्रिपुरानि चिफ इलेक्टरेल अफिसारा फोरमायथिनाय बायदिब्ला 28,13,000नि गोबां भटारफोरा गावसोरनि भटखौ दिनै होगोन। मोन 3,337 पोलिं स्टेशनाव मोन 60 मासिनि थाखाय भटआ जागोन आरो 259 बिजाथिफोरा बिसायख'थिखौ गेलेगोन। 259 बिजाथिफोरनि मादाव 11 आइजो बिजाथिफोर। जायनाखि मोन 3,337 पोलिं स्टेशनाव बिसायख'थिनि भट होनाया जागोन। बेनि थाखायनो भट होनाया जाहाथे गोजोनै जानानै थाङो बेनि थाखाय 31,000 पोलिं पार्सनेल आरो 25,000 सिकिउरिटि पार्सनेलफोरखौ दैथायहरनाय जाबाय। मख'नो गोनांदि बिजेपि, आइपिएफटि एलायन्स, सिपिआइएम, कंग्रेस एलायन्स आरो ओनसोलनि पार्टी त्रिपुरा मथा दोलोआ बिसायख'थिखौ गेलेगोन। त्रिपुरानि अनगायैबो मेघालयआवबो बिधानसभा बिसायख'थिया खुंजागोन। फैगौ 27 फेब्रुवारियाव मोन 60 मासिनि थाखाय बिसायख'थिया जागोन आरो 2 मार्चआव भट साननाया जागोन। बेनि थाखाय इस्ट खासि हिल्सआव ड्राइ डे फोसावबाय, अदेबानि जौगालाया बन्द थागोन। इस्ट खासि हिल्सनि डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसना फोरमायथिनाय बायदिब्ला 25, 26 आरो 27 फेब्रुवारिजों लोगोसे 2 मार्च अदेबानि भट साननाय सानखालिबो ड्राइ डे थागोन। दिल्लीयाव फिन इनाय बुथारनाय जाथाय। गावनि मोजां मोननायखौ खास्रि बिस्रि बुथारनाय जाथायफोरा दिल्लीयाव फ्राय जाफ्लेबाय थायो। दिल्लीनि मेट्र'नावबो जादों खास्रि बिस्रि बुथारनाय जाथाय। मोजां मोननाय अनजालुआनो गावनि अनजालिखौ बुथारदों। बुथारग्रानि मुङा साहिल गेहलट आरो बुथारजानायनि मुङा निक्की यादव। बिथाङा हारियानानि 25 बोसोर बैसोनि MA फरायबाय थानाय सासे फरायसा। रिपर्टनि बायदिब्ला निक्की यादव आरो साहिल गेहलटआ सानैजों मोजां मोनलायोमोन आरो सानैजों जुलि लालायनायनि रादाय दंमोन। नाथाय साहिल गेहलटआ स्रोदै गुबुन आइजोजों जुलि खालामनो थाखाय रादाय खाबायमोन। बेखौ मिथिनानैनो निक्की यादवआ साहिल गेहलट थानाय खथायाव फैदोंमोन, जेराव सानैनि गेजेराव नांज्लायनायबो जादोंमोन आरो गुबुन आइजोजों जुलि खालामोब्लानो केस होनो हुमखिबो होदोंमोन निक्की यादवआ। उनाव निक्की यादवखौ साहिल गेहलटआ गावनि गारियाव दैखांनानै गुबुनाव लानानै थांदोंमोन। बेनि उनाव गावनि गारिनि सिङावनो मबाइलनि डाटा केबलजोंनो गोदोनायाव फाननानै बुथारदों निक्की यादवखौ आरो गावनिनो धाबानि फ्रिजाराव सोनानै दोनदों। बेनि उनाव गावनि मोजां मोननायखौ बुथारनाय सानखालिनो गुबुन आइजोजों जुलिनि मन्दपआव जिरायदों दुथाङा। निक्की यादवखौ बुथारनायनि दायाव दा दुथाङा हमजाबाय। जाहाथे गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन साजा फासिनि साजा होयो बेनि थाखायबो दाबि दैखांदों निक्की यादवनि नखरनिफोरा। प्रमद बर'आबो क्लिन इमेज, अदेबानि जाख्ल'नायजों जेबो सोमोन्दो गैयै दैदेनगिरि नङा आरो हाग्रामा महिलारि बायदि प्रमद बर'आबो एखे जाख्ल'नायनि लामाखौनो लादों होननानै बुंथियो आसाम तृणमूल कंग्रेसनि दैदेनगिरि दिलीप कुमार शर्माया। मख'नो गोनांदि बिटिसिनि गाहाय प्रमद बर'नि हेंथायै गोख्रों बिबुंथि होदों आसाम तृणमूल कंग्रेसनि दैदेनगिरि दिलीप कुमार शर्माया। बिथाङा फोरमायथिदों दि प्रमद बर'खौ जाख्ल'नायजों सोमोन्दो गैयै दैदेनगिरि बायदि दिन्थिनो नाजानाय जादों, नाथाय बिथाङाबो हाग्रामा महिलारि बायदिनो जाख्ल'नायनि एखे लामाखौ लादों। जाय समाव थांनाय 19 बोसोराव हाग्रामा महिलारिया जाख्ल'दों होननानै अजद होबोदोंमोन, बिथांमोनहा दिनैनि सानाव मा खालामदों होननानै बुंथियो बिथाङा। बिथाङा फोरमायथिबावदों दि जाख्ल'नाय गैयै खालामनो थाखाय VCDCआव बिसायख'थि खुंनायनि थाखाय रायजो राजाफोरनो बिसायख'थिनि समाव खोथा होदोंमोन। नाथाय दिनैनि सानाव बिसायख'थि खुंनायनि खोथाखौनो रायखांला होननानै फोरमायथिदों TMCनि दैदेनगिरिया। बेनि अनगायैबो बिथाङा फोरमायथिबावदों दि बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंनायाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बुंथिदोंमोन दि हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि दोलोनि मानसिफोरखौ लानानै VCDC दादोंमोन आरो गावनि दोलोनि मानसिफोरनि गेजेरजों कमिसननि बाहागोखौ लादोंमोन आरो जौगानायनि सोलायै गावनि पकेट गरम खालामनो थाखाय VCDCखौ सालायदों होननानै बुंथिदोंमोन। बेनि अनगायैबो UPPL आरो BJP दोलोआ गोहोआव फैनाय लोगो लोगोनो VCDCआव बिसायख'थिखौ खुंनाय जागोन होननानै रायजो राजाफोरनो खोथा होदोंमोन प्रमद बर' आरो डक्टर हेमन्त बिश्व शर्माया। नाथाय प्रमद बर'आ बिटिआरनि चिफ जानाया 2.25 बोसोर बारलांबाय आरो VCDCआव बिसायख'थि खुंनायनि सोमोन्दै जेबोखौनो रायखांला होननानै बुंथियो बिथाङा। लोगोसे प्रमद बर'आबो हाग्रामा महिलारि बायदिनो एखे खामानिखौनो मावदों। प्रमद बर' बिथाङाबो गावनि दोलोनि मानसिफोरखौ लानानै VCDCआव कमिटि दादों आरो जौगानायनि मुङाव एखे कमिसन राज खालामदों होननानै बुंथियो बिथाङा। बेनिखायनो VCDCआव जाहाथे बिसायख'थि खुङो बेनि थाखाय सोरखारनिसिम खावलायहरो आसाम तृणमूल कंग्रेसनि दैदेनगिरि दिलीप कुमार शर्माया।
धुब्री पक्स' आदालतआ गिबि खेबनि थाखाय उन्दै बैसोआव जुलि जानायनि दायाव हमजानाय सा 20नो बेल होदों। फारसेथिं उन्दै बैसोआव जुलि खालामनायनि दायाव आसाम पुलिसआ फिसायफोरखौ हमदों, गुबुन फारसेथिं हमजानायफोरा बेल मोनगासिनो दङ। धुब्री पक्स' आदालतआबो गिबि खेबनि थाखाय सा 20 फिसायफोरजों लोगोसे हमजानाय फिसायनि नखरनिफोरनो बेल होबाय। उखिला फोरमायथिनाय बायदिब्ला धुब्री जिल्लानि गुबुन गुबुन पुलिस थानानि सिङाव हमजानाय फिसायफोरजों लोगोसे फिसायनि नखरनिफोरखौ बेलाव लाबोनो थाखाय धुब्री पक्स' आदालतआ मोनथाम बेलनि सायाव खामानि मावदोंमोन। बेनि मादाव मोनथाम बेला रिजेक्ट जादों आरो 19 बेलनि गेजेरजोंनो सा 20आ उदां जानो हादों होननानै फोरमायथिदों। उखिला फोरमायथिबावनाय बायदिब्ला उन्दै बैसोआव जुलि खालामनायनि दायाव हमनानै बिथांमोननि सायाव आसाम पुलिसआ जि धारा लागायदों बेफोर धाराखौ लागायनो हाया। बेनि अनगायैबो फिसायनि बिफानि सायाव जि जिनाहारि खालामनायनि धारा लागायदों, अदेबानि सेक्सन 376 लागायदों आरो पक्स' केस होदों। नाथाय बेबायदि लागायनो हाया, मानोना पक्स' केस खालामनोबा गिबियाव मेडिकेल एग्जामाइन खालामनो नांगोन, बेनि उनावसो सेक्सुएल एसल्ट खालामनायनि फोरमान मोनोबा पक्स' केस होनो हायो होननानै बुंथियो आरो इनभेस्टिगेशन अफिसाराबो हौवासो जाय पक्स' एक्टखौ सिफायनाय जादों होननानै फोरमायथिदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार गायसननाय सानजों लोब्बा लाखिनानै गुबुन गुबुन जिल्लानि हेडक्वार्टारफोराव माखासे हाबाफारि लादों दुलाराय बर' फरायसा आफादा। दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि गायसननाय सानजों लोब्बा लाखिनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय दिपेन बर' बिथाङा माखासे खोथा फोरमायथिदों। बिथाङा फोरमायथिदों दि गोथार 52थि दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनथाय सानाव दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिलाखौ बिरहोनायजों लोगोसे मुंख्लंफोरनो बिबारजों मान बावनाय जादों आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखायावबो बिबारजों मान बावनाय जादों। बेनि अनगायैबो दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनगिरि आफादगिरि बानेश्वर बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि कनकेश्वर नार्जारी बिथांमोनजों लोगोसे गुबुन मुंख्लंफोरनोबो बिबारजों मान बावनाय जादों होननानै फोरमायथिदों दिपेन बर'आ। आरो बेजों लोगोसे गुबुन गुबुन हेडक्वार्टारफोराव 3 किल'मिटार हानजा सुरनाय हाबाफारि लानाय जादों होननानैबो फोरमायथियो। बे हाबाफारियाव बाहागो लानानै दिपेन बर' बिथाङा फोरमायथिदों दि दुलाराय बर' फरायसा आफादा सिगांनिफ्रायनो बर' माहारिखौ सिबिबोबाय, बर' माहारिनि थाखाय बावसोमबोबाय, बेबायदिनो बर' माहारिया बुहुमाव सिनायजानाय जाबाय आरो बुहुमनि बर' माहारिखौ खौसे खालामनानै एबसुआ खामानिखौ मावगासिनो दं आरो जाहाथे गोख्रोंसिनै मावलांनो हायो, बेनिखायनो एबसुनि बिबानगिरि आरो मावथिफोरनि साहसखौ बांहोनो थाखायनो हानजा सुरनाय हाबाफारिखौ लानाय जादों होननानै फोरमायथिदों दिपेन बर'आ। बेनि अनगायैबो बिटिआर गोरोबथानि दफाफोरनि सायावबो दिपेन बर' बिथाङा बुंथियो दि 3 बोसोराव बिटिआर गोरोबथानि जि दफाफोरखौ मावनानै होबाय, बेनि थाखाय आसाम सोरखार आरो भारत सोरखारनिसिम साबायखर बावहरो आरो जायफोर दफाफोरा आद्रा जानानै दं बेखौबो जाहाथे थाबैनो मावनानै होयो, बेनि थाखाय बुंथियो आरो दफाफोरा सम मथे मावफुंजायाबा आरो इमप्लिमेन्ट खालामनानै होआबा कमप्रमाइज खालामनाय जानाय नङा, जायखिजाया लेभेलसिम थांगोन होननानै बुंथियो दिपेन बर'आ। 52थि दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनथि सानखौ आसामनि गुबुन गुबुन हेडक्वार्टारफोराव फालिनायनि अनगायैबो सोनाब बंग'नि आलिपुरदुवारावबो 52थि गायसनथि सानखौ फालिदों। सोनाब बंग' एबसु, बर' थुनलाइ आफाद, रायजो राजा आरो गुबुन गुबुन आफादफोरनि मददजों आलिपुरदुवारनि खारदांगा जलेश्वरी गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंनाय जादों, जेराव दिपेन बर'जों लोगोसे बिटिआरनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार प्रमद बर', इएम आरो माखासे दैदेनगिरिफोराबो बेयाव बाहागो लाहैदों। नोंथाङाबो सोरखारनि हायाव न' लुनानै थादों नामा? जुदि नोंथाङाबो सोरखारनि हायाव न' लुनानै थादोंबा जेखिजाया समावनो नोंथांनि न' बांफोराबो बुफाय बुसि खालामजानो हागौ, मानोना आसामाव फ्राय सानफ्रोमबो होस्रांनाय हाबाफारि जागासिनो दङ। सानसे सिगांसो सनितपुर जिल्लानि बरहा सापरि वाइल्ड लाइफ सेंक्सुरियाव होस्रांनायनि उनाव दा तिनसुकिया जिल्लानि सिङाव थानाय दिगबयनि बगापानी रेलवे स्टेशन ओनसोलाव होस्रांदों, जायखौ लानानै आसाम सोरखारनि हेंथायै खुद्रिदों रायजो राजाफोरजों लोगोसे आसाम सा जनगोष्ठी छात्र सन्थाया। बिथांमोनहा फोरमायथिनाय बायदिब्ला बगापानी रेलवे स्टेशननिफ्राय टिंग्राई रेलवे स्टेशनसिम होस्रांनाय जादों। नर्थ इस्ट फ्रन्टियर रेलवेआ होस्रांनाय हाबाखौ मावदों, नाथाय होस्रांनायनि सिगां जेबो नटिस हराखै, खालि होस्रांनायनि सानथाम सिगांल' लाउड स्पिकारजों मिथिहोदों। बेनि उनाव गुवाहाटी हाइकर्टनिफ्राय स्टे अर्डार लाबोदोंमोन, नाथाय गुवाहाटी हाइकर्टनि बिथोनखौबो मानियालासे होस्रांदों होननानै फोरमायथिदों आरो जायफोरनि न' बांफोरखौ सिफायदों बिथांमोनहा गासैबो गरिब, दिन हाजिरा खामानि मावनानै जाग्रा, खायफा गाइखेर फाननानै जाग्राफोर, नाथाय धोनि सुबुंफोरनि गेदेर गेदेर बिल्डिंखौ सिफायाखै होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। गरिब दुखुथियाफोरखौ होस्रांनायनि थाखाय बिजेपि हाइ हाइ स्लगानजों गोमसार होदों बिथांमोनहा आरो बेबायदि होस्रांबाय थायोबा लामायाव ओंखारनानै गोख्रोंसिन सोमावसारनाय हाबाफारि लागोन होननानैबो बुंथिदों। बेनि अनगायैबो
होस्रांजानाय रायजो राजाफ्रा अजद होदों दि होस्रांनाय समाव प्रशासना फरायसाफोरनि मोदोमाव आखाइ होदों आरो सुबुंफोरनि सायावबो लावथि सिबदों होननानै अजद होदों आरो बे हायावनो थागोन जेरावबो थाङा होननानैबो गोख्रोङै बुंथिदों रायजो राजाफ्रा। बेराफारसेथिं मोदोमाव आखाइ होदों होननानै अजद होनायखौ नंखाय होननानै फोरमायथिदों पुलिसआ। होस्रांनायाव हेंथा होनायनि थाखायसो माखासे सुबुंखौ नारखानो गोनां जादों होननानैबो फोरमायथिदों पुलिसआ। उन्दै बैसोआव हाबा खालामनायनि दायाव फिसाज्लाखौ पुलिसआ हमनानै लांनायनि उनावनो दुखुआव गोग्लैनानै थैनो गोनां जाबाय बैसो जानाय बिफाया। 80 बोसोर बैसोनि राजेन्द्र राय बिथाङा फिसाज्लाखौ उदां खालामनो थाखाय खेबले खेबले पुलिसनिसिम खावलायसेयावबो फिसाज्लाखौ उदां खालामनानै होआखैमोन, जायनि थाखाय बिथाङा जोबोद दुखुआव गोग्लैनो गोनां जादोंमोन आरो बेजोंनो बिथाङा जिउ खोमाबाय। फारसेथिं फिसाज्लाया पुलिस थानायाव आरो गुबुन फारसेथिं दुखुजों बिफाया जिउ गोमाबाय। बेबायदि जाथायाव नखराव मोनसे दुखुनांथाव थासारि सोमजिदों, जायखौ लानानै नखरनि सुबुंफोरजों लोगोसे ओनसोलनि रायजो राजाफ्रा डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि हेंथायै खुद्रिदों। बे जाथाया धुबरी जिल्लानि गलगन्जआव जादों। निउजिलेन्डआव मिथिंगाया गावनि रागा जोंनायखौ दिन्थिदों। गेब्रियेल साइक्ल'ननि जाहोनाव निउजिलेन्डआव नेशनेल इमारजेन्सि फोसावनायनि माखासे समनि उनावनो निउजिलेन्डआव गोख्रों बांग्रि मावदों। निउजिलेन्डनि राजथावनि वेलिंटननि साखाथि ओनसोलाव 6.1 मेगनिट्युडनि बांग्रि मावदों। नाथाय बे बांग्रि मावनायजों रावनिबो जिउ खहा जानाय रिपर्टआव मोननाय जायाखै। मख'नो गोनांदि गेब्रियेल साइक्ल'ननि थाखाय निउजिलेन्डआव गोबां अखा, बारहुंखा आरो दैबाना जादों, जायनि थाखाय निउजिलेन्ड हादराव गोबां लेन्डस्लाइड जानायजों न' बांफोराबो बायग्रुबदों। जाहोनाव निउजिलेन्डआव नेशनेल इमारजेन्सि फोसावदोंमोन निउजिलेन्ड सरकारा। दिनैनि खौराङा एसेनोसै। गाबोन आरो गोदान खौरांजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।